खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सानथामनि हाबाफारिजों दावबायफैनाय भुटाननि राजाया थामथि सानाव गुवाहाटी सौफैबाय। आलफा उदांनि केम्पनिफ्राय खारखोमानानै सासे सोद्रोमाया आखाइ दैखांदों। आसामाव भुटाननि राजा जेगमे केसार नियामगाल वांचुक। नर्थ लखिमपुर जोबथेसालियाव सासे कैदीनि जिउ खहा। ताकामपुर VSDSआबो खेल महारन हाबाफारिखौ जागायबाय। बनसुनि सोलोंथाइ नेहाथारि प्रेम इसवारिया रुंसारि जाबाय। क'क्राझाराव UPPLनि खौरांगिरि मेल बड'फा सुपार 50 मिशनआ जाफुंसारबाय। इजराइल आर्मिनि बमाजों गाजायाव थैनाया गासै 9,000निबो बांसिन जाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। भुटाननि राजा जेगमे केसार नामगेल वांचुकआ सानथामनि हाबाफारिजों भारत दावबायफैनायाव दिनै थामथि एबा जोबथा सानखालि गुवाहाटीआव आगान होफैबाय। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भुटाननि राजाखौ बरायनानै कामाख्या मन्दिराव दर्शन खालामनो दैदेनलांदों। मख'नो गोनांदि भुटाननि राजा जेगमे केसार नामगेल वांचुकआ गुवाहाटी सौफैनाय सिगांनो आसामनि मेडिकेल कलेजाव फरायनो भुटाननि नोगोरारिफोरनि थाखाय 5% मासि मोनगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि दैदेननायाव बृहस्पतिबारखालि मोनसे केबिनेट जथुमाव थांखि लादोंमोन। बे केबिनेट मेलाव नसुं हादर भुटाननि नोगोरारिफोरनो आसामनि गासै मेडिकेल कलेजाव फरायनो थाखाय 5% मासि मोननो हागोन होननानै थांखि लानाय जादोंमोन। मानो होनोब्ला भुटाननि राजा जेगमे केसार नामगेल वांचुकआ भारत दावबायफैनाय समाव गिबि सानखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों सावरायनायाव भुटाननि नोगोरारिनो मेडिकेल कलेजाव फरायहैनो खाबु होनांगौ होननानै सावरायनाय जादोंमोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथोन बायदियै आसाम सोरखारनि केबिनेटआ बे थांखिखौ लादोंमोन। बेनिनो गाहाम खौरांखौ होनो आरो नसुं हादरनि फोनांजाब लामाफोरखौ फोसाबनांगौनि सोमोन्दै सावरायनाय जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आलफा उदांनि सासे सोद्रोमाया आखाइ दैखांनानै गावखौनो रैखाथि बिफाननो गथायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आलफा उदांनि सासे केडारआ केम्पनिफ्राय खारखोमा बोनानै गावखौनो रैखाथि बिफाननो गथायफैदों। केम्पनिफ्राय खारखोमा बोनानै आखाइ दैखांफोनो हानाय आलफा उदांनि केडारखौ पलाश मरान होननानै सिनायथिनो हादों। तिनसुकियानि फिल'बारियाव फैनानै गावखौनो गथायफैदों पलाश मराना। पलाश मराना तिनसुकिया जिल्लानि गोजौ थाखोनि पुलिस अफिसारफोरनि सिगाङाव गावखौनो गथायदों होननानै शिलंआव फोरमायदों। मख'नो गोनांदि आलफा उदांनि म्यानमार केम्पनिफ्राय आलफानि सोद्रोमाफोरा खारखोमानो नाजानानै जिउनि साजा होजानाय जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो गुबुन सासे केडारआ केम्पनिफ्राय जाफुंसारै खारखोमा बोनानै आखाइ दैखांफैनाय खौरांखौ मोननो हादों। शिलंआव फोरमायथिनाय बायदिब्ला पलाश मराना 2019 मायथाइयाव आलफा उदांआव जयेन जाहैदोंमोन। नाथाय जोबनायाव हिंसानि लामाखौ नागारनानै गुबै लामायाव फैफिनबाय। आसामाव नसुं हादर भुटाननि राजा जेगमे केसार नियामगाल वांचुक गिबि खेबनि थाखाय दिनै आसामाव दावबायफैदों। भुटाननि राजा जेगमे केसार नियामगाल वांचुकआ भुटाननि राजा जेगमे वांचुकआ गुवाहाटीआव फैनायनि उनाव थोंजों कामाख्या थानसालियाव दावबायनानै बिमा कामाख्याखौ दर्शन खालामहैयो। जेराव आसामनि दावबाय बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया भुटाननि राजाखौ गोदोनायाव फुलाम गामसा गानहोनानै बरायो। शिलंआव फोरमायथिनाय बायदिब्ला कामाख्या थानसालि दर्शन खालामनाय भुटाननि राजा वांचुकआ खावसे घन्टासो सम थानानै कामाख्या थानसालिखौ नायगिदिङो। बबेखानि बे समाव गुबुन सरासनस्रा दावबायारि आरो सिबियारिफोरनि थाखाय कामाख्या थानसालि दर्शन खालामनायखौ बन्द' खालामनानै होनाय जादोंमोन होननानैबो शिलंआव फोरमायदों। ओरैहाय कामाख्या थानसालिनिफ्राय भुटाननि राजा जेगमे केसार नियामगाल वांचुकनो बान्था एबा गिफ्ट महरै कामाख्या थानसालिनि सिम्बलखौ होनानै बरायो होननानैबो मिथिनो हादों। नर्थ लखिमपुर डिस्ट्रिक्ट जोबथेसालियाव सासे कैदीनि जिउ गोमादों। नर्थ लखिमपुर डिस्ट्रिक्ट जोबथेसालियाव गुबुन कैदीनि गाग्लोबनायाव सासे कैदीनि जिउ खहा जादों। गुबुन कैदीनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ आब्दुल मुतालिब होननानै सिनायथिदों। शिलंआव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 29 अक्ट'बरखालि नर्थ लखिमपुर डिस्ट्रिक्ट जोबथेसालियाव आबुल कालाम मुंनि सासे कैदिया गुबुन कैदिफोरनि सायाव अन्थाइजों गाग्लोबदोंमोन। बे जाथायाव आब्दुल मुतालिबजों लोगोसे राहुल आमिन
आजिजुर रहमान आरो जाइनाल आबदी मुंनि साब्रै कयदिया जोखोम जादोंमोन। जाउनाव बै साब्रै कैदिखौ फाहामथायनि थाखाय आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालाव एडमिट खालामनो गोनां जादोंमोन। बेनिनो आब्दुल मुतालिबनि हालोदखौ नायनानै आइसिइउआव थिसननाय जादोंमोन आरो गुबुन साथाम कैदिफोरखौ गाहाम हालोदाव फैफिननायनि उनाव जोबथेसालियाव शिफ्ट खालामफिननाय जायो। नाथाय दिनै फुङाव आब्दुल मुतालिबा जोबथा हां लाबाय होननानै खौरां मोन्दों। ओरैहाय मुतालिबा जिउ गोमानाय खौरांखौ मोननायनि उनावनो नखरनि सुबुंफोरा जोबथेसालिनि रैखाथिनि सायाव सोंथि दैखांदों। बेजों लोगोसे मुतालिबखौ जेबो रोखा फोरमान गैयालासेनो लालु पुलिसआ जर जबस्ति एरेस्ट खालामदोंमोन होननानैबो नखरनि सुबुंफोरा अजद होदों। बबेखानि मा जाहोननि थाखाय मुतालिबा जिउ गोमाखो बेनि बागैबो जोबथेसालि खुंथाया फोरमायथियाखै होननानै मुतालिबनि नखरनि सुबुंफोरा सुलुङाव फोरमायदों। रायजो सरकारनि बिथोन बायदियै रायजोनि गासैबो बिएसडिसिआ 1 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 15 नभेम्बरसिम खेल महारन हाबाफारि जागायजेननाय बायदिनो कसुगाव जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय ताकामपुर आरो माकथाइगाव बिएसडिसिनि बानजायनायावबो खेल महारन हाबाफारिया जागायजेनबाय। ताकामपुर बिएसडिसिनि बानजायनायाव 100, 200 आरो 400 मिटार खारनाय बादायलायनाय आरो आन्डार 19 एबा 19 बोसोरनि दुइसिन लाइमोनफोरनि बुलुर बादायलायनाया खुंफुंजायो। गिबि खेबनि थाखाय रायजो सरकारनि बेबायदि खेल महारन हाबाफारि खुंनायखौ जोबोद मोजां जादों होननानै बाख्नायदों ताकामपुर बिएसडिसिनि मासिगिरिया। लोगोसे गामि ओनसोलनि माखासे रोंगौथि थानाय गेलेगिरिफ्रा बे खेल महारन हाबाफारियाव बाहागो लानानैनो गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै जिल्ला आरो रायजोआव गेलेहैनायनि सुबिदाखौ मोननो हानाया जोबोद गोजोनथाव जादों होननानै बुंथियो बिएसडिसिनि मासिगिरिया। बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन सुंद'यै बनस'नि मिरु आफादनि सोलोंथाइ नेहाथारि प्रेम येसुवारिया बे बुहुमाव गैलिया। बेरेजे जानानै अबथिरा रुंसारि जाबाय बनस'नि सोलोंथाइ नेहाथारि प्रेम येसुवारिया। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमा ओनसोल आनन्द बिटिनिनि थागिबि प्रेम येसुवारिया बृहस्पतिबारखालि सानजौफु 11 रिंगासोआव जोबथा हां लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला प्रेम येसुवारिया लामाजों थांबाय थानाय समाव लामा सेरनि दंफाङाव बासा लानानै थानाय बेरेमा बासाखौ दाव साबनायनि उनाव बेरेफोरा प्रेम येसुवारिखौ जोफबनानै जखम खालामो। नाथाय बेरेमानि जोनायाव गोब्राब जखम जानांनाय प्रेम येसुवारिया देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो अबथिरायै रुंसारि जालाङो। प्रेम येसुवारिनि अबथिरायै रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों बनस'नि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीजों लोगोसे फरायसा आफादनि गासै मावथिफोरा। बेजों लोगोसे प्रेम येसुवारिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा मोनो बेनि थाखाय इसोरनाव आरज गाबदों। बड'फा सुपार 50 मिशनआ जाफुंसारबाय। क'क्राझार नोगोराव थानाय इउपिपिएल दोलोनि गाहाय मावख'आव दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ बुंदों सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया। मख'नो गोनांदि बावैसो फोसावजानाय एपिएससिनि मेइन आनजादाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 कचिंनि सा 16 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हानायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि बिथिंनिफ्राय एपिएससि मेइन आनजादाव उथ्रिसार जानो हानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो हामलायथि हरदों। बेखौबो मख'नो नांगोनदि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा सुबुं सम्पद सोरजिनायनि थांखिजों आरो मेडिकेल इन्जिनियारिं आरो इउपिएससि एपिएससि आनजादनि थाखाय थियारि जानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों बेसेन नाङै कचिं होनाया थारैनो जोबोद बाख्नायथाव जादों होननानै खौरांगिरि मेलाव बुंथियो आरो बिटिआर सरकारा लानाय मोनफ्रोमबो बिथांखियानो मोनसेनि उनाव मोनसे जाफुंसार जानो हादों होननानैबो दाबि खालामदों। थांनाय 10 अक्ट'बर 2023 निफ्राय 29थि सानाव इजराइल आर्मि आरो हामास थिउरियानि गेजेराव नांबोनाय दावहायाव गाजायाव खमैबो सा 9,000निबो बांसिन गाजायाव थानाय फिलिस्टाइनफोरा थैनांबाय। बृहस्पतिबारखालि फुंनि समाव इजराइल आर्मिनि बमाजों गाजानि मोनसे रिलिफ केम्पआव थानाय गासै सा 195 सुबुंनि जिउ खहा जादों होननानै फिलिस्टाइननि सावस्रि बिफाननि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि हामास थिउरियाफोरा इजराइल आर्मिजों सिजफायार खालामनो थांखि दैथायहरदोंमोनब्लाबो नाथाय इजराइलनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुआ गनायाखै आरो इजराइल आर्मिखौ जिरायाजासे हामास थिउरियानि हेंथायै फिलिस्टाइननि गाजायाव हाबनानै दावहा नांनो गोख्रों बिथोनसो होबावदों। हामास थिउरियाजों गाजायाव दावहा होनायाव दासिम सा 11 इजराइल आर्मिनि कामान्डारफोरा थैबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो गासै सा 1400निबो बांसिन इजराइलनि नोगोरारिफोरा थैनांबाय आरो
इजराइलनि गासै सा 230 सुबुंखौ हामास थिउरियाफोरा लांखारनानै दिनै खोमादों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।